pahar. Hello everyone. Guवाहाटियावसो दंफैयो आं नै बिमानैनि उदानै दं बेयाव फैदों दासोल' मोनफैबाय नै Hello. द्रायनायनिफ्राय जों मोनसे जायगायाव थांनि दा नोंथांमोना नुगोन अबाव थाङा होनदों जोङो नानिखौ गमैनिसे दादिमोननाव थांना फैनि खाथियानो फै नानिया फैगोना फैयाबा बिसोरो नोंथांमोना आन्दायलांबाय थादो जों थांग्रोनोसै लामाया देन्जारलै पाहार लामा नालाय ओइनो नङा खिसो पुरा टाउन ओरैनो खारो गारिया बुम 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 जायगालाय बियो गारियानो दावखोलायनो हाया खामाव मोना बांखायो फाग्लासोखा जा गोजौआव फैबाय जोङो सबसो मोना दा खोन्थागोन आं बेसेबां गोजौआव फैखो जों ये रहा घर पहुंच गया हम लोग काकू जेबो लाबाखैलैनो मिथाइबो दानजित ला ला इ कर देनाय इ होननाय हाथाय नायनो आं इ होननाय गोजानाव नुनायाव मिनि हरबाय दा खाथियाव फैनायाव गैला असिना जाबाय ने डिउटि जाबालाबालायसो बेसे माबानि उनाव नुदों दिनैसो मामा आयो हाबायाव नुनाय हाबानि उनाव खेबसे थांदों हाबायाव नङा हाबानि उनाव हाबानि उनाव खेबसे थांदों फैदोंबाबो नुवाखै खोमा लोगो मोनाखै आंथ' लोगो मोनाखै मा बाइकजों फैदों ना मानसि दा बाइकजों फैदो खै नाम्बार पास नाम्बार खामानि मावनायखौनो जरासेयावलै दाम गैयालै हाबा दै हाबो होआ डिउटियाव थांनो नागिरदों गिबि सालांनो नागिराखै cuma Maya diudah albo deh albo deh kecen bo deh Phơi ang băm gần phơi ang băm gần phơi Boria jangan tanda vlog mana ini masih lah ini video kamera nih bye bye kalang bye mio dah bimak Celi lại mama hati tak bisa kan ini sari tuh sari sari Dodo warna sini
Ayo, ayo, ayo. मबाइल नायगासिनो ओंखाम जानानै ओंख्रि जाया रुटिल' ओंखामजों रुटि जायो नङा wow सिनायगोन enggak Masterलाय बेयावनो दं सिनायगोन बै गाहायथिंजाय नायदो पुरा दहा पुरा गाहायखै Grelai. Bunuh semua apa tak grea? Au au. Au au này đi này. Đi. Au au này kìa. Au. Au. Adat. Au au ndena Singapura benar ya? Bedur jana sing ne? Bedur jana sing ne? Au. Au. Kulu kulu tengah. Ang ne. Ndang ada bide Ang ne. Isa. Hegar nang ke Patkan benda hegar Free जानो लुगैदों जों मराकासाव थांफिनलायनोसै एबार सिगां दैनि थाखाय बिराद खस्थ'मोन दा दैया एभेलेबल नै इदि टेंकारबो फानफैलाबायो दै टेंकार मेरला मोनो आरो नै जायगायानो गैया बिल्डिं बानायदों दासो सात लुदोंमोन खेबसे no मोनसा गामोनसै नोंनि नखरनि रावखौबो सिगि सख्ल खालामनाङा नै दिनै नोंनि जिउनि समनि थाखाय जों बयबो रांखेन्दा दान दौलत गोजौआव बिदि साथ होनाया 10 दिनसो नांबावगौ गेटआ न'आ नैनो दंजोबो आरो मानसिफोरा लामाया गुबुन जायगा नालाय नै संनाय खावनाया बेयावसो खालामदों नै संगासिनो बेयाव जाग्रा मालायनिसो जायगाया सिमायानो एसेल'सो बे मोनसेनि बेदरा मोनबाय मोनजोब्बाय ओंखामाबो खावसे संगासिनो मोनखासिगोन ना नारजि ओंखामबो lari gimana tahu bidor boiler box naंगौ ini box naंगौ apa oh ang iyaw naik yang box sebenarnya nih नै आबौखौ नुदों नै आबौखौ नै आं नोंखौ भिडिअसो बानायदों नै आबौआ नै दे आबौखौ मा होनदों
나 bên 어. 에이. Pwede na gres ni ye. Dada. Dada. Thằng sỏi đúng không? Oh, thằng xin nè. Cameo. Angel. Này. Này. Ya. Ồ, ini. Thằng xin đúng không? Này. Tata. Này. Ayo. Phải. Thằng mana gitu yang jelas aja. Phải. Cameo. Thằng con đồng dừng, thằng con đồng dừng. Phải. Anh ơi, đi mà đi. Bye bye. Này. Thằng kan. Đi cứ hạ bún xin lại.